मा ओंख्रि जाखो सानजौफुनि ना पालि ना ना गोरि ओमफ्राय नै बाबु फिसाजो ओमफ्राय नानि फिसाजो खामफ्लायाव जना दङ आरोना नै बाबुखौ उनलाय बाबुखौ उन हेल' लोगोफोर गासिबो फुंनि मर्निं बरायहरबाय आरोना लोगोफोर दिनै नोंसोरखौ आं गारि सायाव थानानैसो बरायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय माने जोंहा दहाय फुङावनो माइ गायखांखाबाय आरोना खोथिया आग्लायनानै गायदोंमोन आरोना ओमफ्राय दा बेलेगावसो खोथिया लायनो थांनायदों आरोना लोगोफोर आं मारायाव बाजैमानाव खोथिया लायनो थांनायदों आरोना लोगोफोर ओंखायनो आइरं ओमफ्राय बोराया गारि सालायदों आरोना गारिजों बोराया जोंखौ दोनना फैगोन आरोना ओमफ्राय बोराया न'आव फैगोन गारिखौ लानानै ओमफ्राय दा लायनो थांफिनगोन आरोना खोथिया फुखांबाथाय बेसे बुरजा हायो खोथियाखौ फुग्रोनोसै हानायखिनिखौ लाबोसिगोन ओमफ्राय हायिखिनिखौ दोनबोसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय गाबोन गायलायसिगोन ओमफ्राय जों दा थांगासिनो दं आरोना बर' बाजारनिफ्राय ओमफ्राय ओइथिं थांजायोमोन ओमफ्राय फोथारनि लामाया हामासो आरोना दालांनि दङ बे गारिया हाबजानाय नङा आरोना फोथारनि लामाजों थांबा दा बर' बाजार जाना थांसिगोन आरो लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नै न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय गानग्रा जोमग्रा ड्रेसफोराय लाबोदों ओमफ्राय दैलांनो बयम लाबोदों आरोना हा खानाय गास'लायबायो दा खान्थाल फिथाइ थाइनो लाबोदोंमोन आरोना नै नन्दनिया इयो टेव टेव रायलायग्राया इयो हाथायाव गुजुबायना मेथाइ जायै जायै ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि आलु भाजा बाबायालाय ट्रेक्टरखौलाय सोर लांदो ट्रेक्टरखौ सोर लांदो नों माइ गायनो थाङाखै नै मालायफोरना माइयानो सोमखांलायबाय आरोना ओमफ्राय जोंना दाबो गायनायानो जाबाखै फिलाप जाजोबाखै बिसिना मालाय गायखांजोब्बायना आरोना नै मोसौ थुखैनायखौ हाब्रु नांनायखौ सुस्राजोबदो आरोना ओमफ्राय जों दाख्लै बाजिजों गायनाय ओइ नैये नैबे हा गोथांनि खाथिनि ओइ गायनाय ओमफ्राय ओइ जराव आरोना ओमफ्राय नैयो दाख्लै बावैफोरसो गायनायमोन आरोना ओमफ्राय नैयो जौसिनबाय गसायाबो हरबाय मालाय ओमफ्राय दा जों साहा लोंनो थांनायदा आरोना ओइ बोरि गोरानावसो खोथियाखौ फुगासिनो दंमोन आरोना आं नोंसोरनो खोथिया फुनायखौ देखायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय बोराया न'आव थांबाय आरोना ओमफ्राय खासि हाग्रा खाथियाव दैमा दं आरोना इसोरनाव बोराया दा फैफिनगोन आरोना गारिखौ लानानै माने मोसौ दै दौनांगौ नालाय ओइ ओमफ्राय साहा लोंनो लिंफैदो नै दंफां साया सिङाव जनानै साहा लोंगासिनो दं आरोना नै मेथाइ मा जादों नोङो गाइखेर सा ना संख्रि सा गाइखेर सा गस्ला फाख्रा जानाव गाननांगौ थाग्रा इलायलाय नोङो गस्ला फाख्रा जानाव गाननांगौ थानाय गस्ला फाख्रा गाननाय इयो मन्दिरा जों बैसागु गुस्थिमोन लामाखैसोबा सेंग्रा खान्थाल फिथाइयानो बया बुरजाखा आं माइ गायनो फैदों खोथिया फुनो फैदो माइ गायनो फैदो नै माइ फुग्राया हाय लोगोफोर सोरना गैया मा ओंख्रि जाखो सानजौफुनि मा जादों मा ओंख्रि
सबायजों दाउ सबाय दाउ जोंहानि ओंख्रिया जाहैबाय लोगोफोर दिनै दालि मिरामिस संनो नागिरदों समायना मोसानाय खननै नै मैयानो सल' नायदोंमोन गोसो दंलां नालागा आदाना दे हानसे जम्बुला गोदो आंनि खिखौ उंलाला खुलुमबायान लोगोफोर सा लोंखाना खोथिया फुनो फैबाय आरो ना ओमफ्राय नै खोथिया फुनो दैयाबो तामानो बुरजाखा आरो ना खोथियाथ' मा रोजोबखा ओमफ्राय फुनो एसेल' हाफैदो आरो ना बारा फैयाखै ओमफ्राय फुनो एसे मोजां ओमफ्राय सान्दुं गोसायाव बारा फुनो हायाखै आरो ना ओमफ्राय खावसेखौ गावसा फुखांखानायमोन आरो ना ओमफ्राय खावसेखौ जोंहा फुबाय ओमफ्राय दा बेसे हायो फुना लांसै आरो ना गाबोन गायनो आन्था ओमफ्राय खिनि दङ आरो ना खोथिया ओमफ्राय नै सान्दुं गोसा मानसिफ्रा माइ गायगासिनो दं खोथिया फुनाया फुदो गायनाया गायनो आरो ना गैलानो आरो इसोर गामियाव बारा माइ गायनो जोंनावसो दामोल दं ओंखाम जानो फैबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम जागासिनो दं दिंखिया ओमफ्राय खान्थाल बेगर ओमफ्राय ना गोरान बाथोन आरो ना ओमफ्राय मा होनदों मा दालि होनो बेखौ काला दालि मुसुर दालि आरो ना ओमफ्राय नै मानसि फिसायाबो ओंखाम जागासिनो दं आरो ना नै बोरै बाबुआलाय बाबुआ उन्दुद' हो जानांगौ नै लोगोफोर गथ'सें बाबु फिथा ओंखाम जाखांना गय जादोंमोन आरो ना नै ओमफ्राय नै बाबु फिसाजो ओमफ्राय नानि फिसाजो खामफ्लायाव जना दं आरो ना नै बाबुखौ उनलाय बाबुखौ उन मा नाम दोनखो बाबुनि नामखौलाय सानैबो नन्दनि ओमफ्राय टाइटेला मा लिरो इसा बिफायालाय मा मावो बाबु बिफायालाय मा मावो दे बाबुनि मोखांखौ सिगांखै देखाय ओइथिं गुरलाय मासेमोनद' Napali na nakri. Napali. Gaवनो जाबायबो आंजों खोथिया फुनाया माबा जाबाय 50टा आखानै जाबाय आरो ना लोगोफोर सानैजोंनो मार बुरजा फुबाय जों ओमफ्राय माने माबायाबो मार गिदिर-गिदिरखा आरो ना मोथिनाबो आखाया गिदिर-गिदिरथार आरो ना ओमफ्राय खोथियाबो मार गोराखा ओमफ्राय आखाया नै इया सेस माबाजोब्बाय जामख'जोब्बाय खोथिया मार गोराखा आरो ना हाबो दल्लासे फैखायो ओमफ्राय नै हाया इदि फैयो ओमफ्राय माने इयो एसेल'सै आरो ना ओमफ्राय इनिथिं दंबावो ओमफ्राय इसानो नांगोन आरो ना ओमफ्राय इखौ दोननोसै जों मुथासेयानो माने मार गुवार गायजाखागोन आरो ना नै खोथियाखौ बोरियाव लाइन दोनबाय आरो ना दा बोरिया थिखोलांनो हाया नायबायसा ओमफ्राय नोंसोर खावसे दं खोथियाखौ एसेल'सो नुदो इया मार बुरजा दङ 50टा आखाथाम दङ आरो ना थारबा आखाथाम जाबाय फैनायावथ' गारि जाजादि फैबाय दा फैनांबाय थाबायनानै बारि खना आरो ना
ओमफ्राय लामायानो माने बयद' गाज्रि सेन्देलबो गानजाया आरोना हाब्रु गोजा ट्रेक्टर सोनाय माखासेया ओमफ्राय इखिजाय माने माइखौनो दुलुन खावसे गायखाजोब्बायनो गैलानो माने हा गोथाङानो गोमोन माइ गायथेजोब्बाय ओमफ्राय माने सिखाव लामाथिंसो फैदों आरोना जों बैजों फैयाखै मेन रड बिसाल लामाजों फैयाखै आरोना सिखाव लामाजोंसो फैबाय ओमफ्राय थाबायबोगासिनो दं आरोना माला मोनहैगोन मिथिया 7थायावसो न' मोनहैसिगोन जों थाबायनायनि खोथाथ' लेजि थाबायनाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोब्बाय आरोना